दिनै 2026 मायथाइनि 13 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै NLFBनि 5थि मुंख्लं सान। क'क्राझार जिल्लानि जाहारबारि खालासियाव NLFBआ 5थि मुंख्लं सान फालिदों। दिनै 5थि मुंख्लं सान फालिनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोरखारखौ गोजोन सावरायनायखौ खालामफिननो खावलायदों NLFBनि फारसेनिफ्राय। जों जोंनि थांखिनिफ्राय दिनैसिम दोरथाखै बड'लेण्डखौ जोंनो नांखागौ होननानै फोरमायथिदों बे बुंथिगोरा मासिगिरि NLFBनिया। पर्बतजरायाव देहायारि गेलेग्रा एबा जिम सेन्टार बेखेवदों। काजिगावनि शैलेन्द्रनाथ ब्रह्म मिनि स्टेडियामाव बेखेवनानै होदों आसाम फुटबल एस'सिएशननि लिंथुमगिरि चन्द्रकान्त नार्जारि बिथाङा। चिरां जिल्लानि पानबारियाव गोबां नखरफोरा दैजों लोमसाव जादों। हालाय हाफाय जानानै दङ पानबारि बिजयपुर गामिनि गोबां नखरफोरा। खौरां मोननाय बायदिब्ला नागारनो रोङै जुब जुब अखा हानायजों बुरैसुथि दैनि देरखांबोनायाव लोमसावजोबदों गोबां नखरफोरा। गोरबोनि महरगिरि जुबिन गार्ग बिथांनि सावगारि एरना बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव गावनि मुं थिसननो हादों। उदालगुरि जिल्ला टंलानि जाखांफुनाय सावगारि एरगिरि ऋषिकेश शइकिया बिथाङा। खौरां मोननाय बायदिब्ला जुबिन गार्गनि 1000निबो बांसिन मेथाइनि देंखोजों जुबिन गार्ग बिथांनि सावगारिखौ एरदोंमोन। दिनै आसाम आयेन आफादनि 6थि सान। 6थि सानाव मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा माखासे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। मिथिंगायारि नङै दैबानाया जालाखार खालामदों नोगोरमानि रायजोफोरखौ। आसाम आयेन आफादाव दैखांनाय जाबाय दैबानानि आयदा होननानै फोरमायथिदों बिस्वजित दैमारि बिथाङा। गोसोआव नाजानाय आरो थि थांखि थायोब्ला निखावरियाबो सोलोंथाइ लानायाव हेंथा नङा। बे बिदिन्थिखौ दिन्थिदों बाक्सानि ध्रुबजित बसुमतारि बिथाङा। खेबसे सायख' आनजादावनो IIT आव सोलोंथाइ लानो सायख'जादों ध्रुबजित बसुमतारिया। गोसो थुलुंगाखां होनायनि थांखिजों बरायदों मुसलपुर जिल्ला BPF मुसलपुर जिल्ला लाइमोन BPF आरो BSUआ। BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। प्रमद बर' बिथाङा आं खामानि मावाब्ला गाज्रि रायगौमोन होननानै फोरमायथिदों। चिराङाव औवा दामिन दिहुनथाइ मिरुनि अन्थाइ खाम्फा गायसनदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनांदि पर्बतजरानि हाखौ जों नागारनो गोसो गैया होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। पर्बতজৰাত এই মাটিটো আমি এৰিব বিচৰা নাই। আগতে বহুতবাৰ আন্দোলন কৰিছে ৰাইজে, সেইটোতো ল'ব বিচৰা নাই। এতিয়া এইটোতো বন্ধ হৈ আছে पर्बतजरात। কালি সেই মালগাঁৱতো আমি আমাৰ 93 ফেমিলি মুছলিম সম্প্ৰদায়ৰ আছে আৰু 19 ফেমিলি ৰাজবংশী সম্প্ৰদায়ৰ আছে। এইটো আমি মিলাইছোঁ, আলোচনা হৈছে, এইটো সমাপ্ত। पर्बतজৰাত এই মাটিটো আমি এৰিব বিচৰা নাই। আগতে বহুতবাৰ আন্দোলন কৰিছে ৰাইজে, সেইটোতো ল'ব বিচৰা নাই। এতিয়া এইটোতো বন্ধ হৈ আছে पर्बतজৰাত। কালি সেই মালগাঁৱতো আমি আমাৰ 93 ফেমিলি মুছলিম সম্প্ৰদায়ৰ আছে আৰু 19 ফেমিলি ৰাজবংশী সম্প্ৰদায়ৰ আছে। এইটো আমি মিলাইছোঁ, আলোচনা হৈছে, এইটো সমাপ্ত। क'क्राझार जाहारबारि खालासियाव 5थि मुंख्लं सान फालिथाय हाबाफारियाव लानाय NLFBनि BO चेयारमेनआ माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों, जेराव NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांनि सायाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। रन्जन दैमारि सारखौ जों सिगांहाय जेरै जोङो लोगो हमहैदोंमोन, दिनैसाय लोगो हमहैयाखै। खनसे जेलनिफ्राय गबोदोंमोन, बियो न'आव फैदोंमोन, सुथि लानानै फैदोंमोन बे जेलनिफ्राय। बे समाव जों लोगो हमहैदों, दुखु सुखु मोजां रायलायदों। बे समावहाय मोनसे खोथा बुंदों जोंखौहाय, जेने थेनेबाबो थारमाने बेखौ उदां खालामनांगौ आरोखि। सोरबा गभर्नमेन्टआनो दा गभर्नमेन्ट सोर सालायदों जों बेखौ बुंनोबो थाङा। DPO होन, UPLआनो होन, आबसुआनो होन, NDBआनो होन, NLFBआनो होन, जानाखि बर'नि संगठनफोर दङ, आं बिसोरखौसो खावलायहरदोंखि रन्जन दैमारि सारखौ जेरैबाबो जों उदांखौ लाबोनो सान दङ। जों बेहाय जोंनि मुंख्लं जालांनाय जोंनि सासे केडार्स दंमोन, बेजों लोगोसे जानाखि बड'लेण्ड मुभमेन्ट बा हारिनि थाखाय जानाखि जिउ बावलांबाय, जों गासैखौबो जयै गोसोखांदों आरोखि दिनैनि सानाव। बड'लेण्डखौ नांगौ, गभर्नमेन्टआ सोर फैयो सोर थाङो जोंहा बेजों सोमोन्दो गैया। आफादनि थांखिया बेनो, जेरै सिगांहाय जोङो स्टेटमेन्ट होबोदों, जों दासिमबो मोनसेबो दोरदाखै। बिदिनो थाबाय थागोन आरो जोङो बड'लेण्ड होननाय जिनिसखौथ' जों नांखागौखा, बे सियरखा। बे नों सोंलायनांगौ बा सोरबा सोंलायनांगौ बेथ' नंखाया, एकदम नांगौ सिदा। बायसान्स नोंथांमोननि गेजेराव सरकारनि गेजेरजों नेगसिएसन जालायनायनि गेजेरजों उदां बड'लेण्डसिम मोनहैयाब्ला नोंथांमोना बायसान्स सहि होगोन नामा? बेखौ समा खोन्थागोन। जुदि मोनसे टाइम फैयो मुभमेन्ट खालामनायाव बा मोनसे संगठना
सेंग्राफोर दङ जोंनिया न'खर गोनां जेनेबा एग्जाम्पल बुंबाय आरोना मावनो होननानै ओंखारबोदों ज' मावदों मोनसे जुदि सिस्टेमाव जुदि फैयोबा जुदि आसा होयोबा माबा मोनसेयाथ' खालामनांगोन मानो होनबा नोङो थाङै नों मोनसे जिनिसखौ नोङो सहैखानांगोन बेयाव सहैनायनि सिगां जुदि दे बेयाव जिरायथ' होनबा जों जिरायथ'गोन खिन्थु जोङो थांखिसिम थांथारगोन रन्जन दैमारि सारखौ जों सिगांहाय जेरै जोङो लोगो हमहैदोंमोन दिनैसाय लोगो हमहैयाखै खनसे जेलनिफ्राय गबोदोंमोन बियो न'आव फैदोंमोन सुथि लानानै फैदोंमोन बे जेलनिफ्राय बे समाव जों लोगो हमहैदों दुखु सुखु मोजां रायलायदों बे समावहाय मोनसे खोथा बुंदों जोंखौहाय जेने थेनेबाबो थारमाने बेखौ उदां खालामनांगौ आरोखि सोरबा गभर्नमेन्टआनो दा गभर्नमेन्ट सोर सालायदों जों बेखौ बुंनोबो थाङा डिपिअ होन इउपिअआनो होन आबसुआनो होन एनडिबिआनो होन एनएलएफडिआनो होन जानाखि बर'नि संगठनफोर दङ आं बिसोरखौसो खावलायहरगोन कि रन्जन दैमारि सारखौ जेरैबाबो जों उदां खालामना लाबोथारनांगोन बेखौ जोङो मालायफ्रा बुंबाय थागोन कि बेना केसा माबा जाबायनो खिन्थु बेखौ जोङो आटलिस्टबाबो गोदान मुभमेन्ट खालामनानैबाबो जोङो बख'नांगोन आरो बे जिनिसखौ दाथ' जों खोनानो मोनदों हाग्रामा सारा थारमाने प्रसेस खालामदों बा रायलायगासिनो दं होननाय खोनादों खिन्थु आंबो प्रेक्टिकेलि थांनानै सोंहैयाखै दासिमाव खिन्थु खोनादोंसो आरोखि बे जिनिस दाथ' नोङो सेंग्राफ्रा जेरै दङ बिदिनो दङ दा सेंग्राफ्रा फन खालामो आफादा मा जालांगोन होननानै सोरबा जोंनिनो मानसि दङ माखासेफ्रा थारमाने दा एसे थासआव थाया जादों थासआव थाया जानाय माने बिसोर थारमाने फेमिलि जाबाय नालाय माखासेफ्रा थारमाने रिटायारमेन्ट भलन्टियार रिटायारमेन्ट बायदि थारमाने दा माखासेयाव हगारनाय जादों आरोखि जिनिसखौ मावलांग्राया मावलांबाय थागोन जायहा दाने सम होनो हायाखिसै जेनेबा न'खर जाबाय माबा जाबाय सिगां फैदोंमोन जेनेबा 5 बोसोरनि सिगां दा 5 बोसोर जालांबाय सोरबा दा न'खर प्रब्लेम जाबाय बेखौ जों भलन्टियार रिटायारमेन्ट बायदि थारमाने मावनो हायाबा डाइरेक्ट गाव सारनो जागोन गाव थांगोन खिन्थु आफाद थाबाय थागोन बे थांगोन आरो गोदान फैगोन